बेनिफ्राय थांग्रा थाङा नोंसोरो हा ना बुबाव नांगौ नोंसोरखो हा जिना होआखैमोन आरो खेबसेबाव अननानै खुलुमना बुंदो जोंखौ बुंनांला दाबोमोन जों थांसै बेनिफ्राय मा खारि थां बेनिफ्राय नोङाबा जोइना होबाव जागोन आंनो खेबसेबाव थांसै आदा थांसै बुंनांला र' थांसै थु न'आव थांबा हामगोन दे दाननांला खायसोनो भिखारिनि जात मोनजारोङिनि जातफोरा साला मानसिफोरा खोनाजोबगोन लासिं सिंनो सिरि थालै आब' मा साखादोंलै जोंना होननाया फाफ्लियावनो जोंना होदो जि गोसा जोंना होखादों मा साखादो दालानि साबायाखै न'आव थांबा हामगोन दे ना सारनो मोनबानो हामगोन ना नोङो दसन माख्राय सिनायखौ लाबा जेबो बुङा होनदोंमोन नाथाय मानो जोंखौ बुखो बिसोरोदि जोंखौ खावदोसो सानदोंना सिनायखौ लादों सानाखै बेनिखायनो जोंखौ बुबाय आरो आब' खिरखाखौदो खदालखौदो मानो हरासै होमबा जोंनो हरगौमोन खोना आङो गिनानैनो लाबोआसै खदालखौदो खिरखाखौदो आइया जोंखौ रायबालाय दा जोङो गासै बाथ्राखौबो खोन्थाजोबगोन दे होमबानिया रायनाय नङा थौ थांसै थु ना सारहैनांगौ जोंहा आब' जोंफोरखौ जुदि ना सारनायावबो बुयो मानो सारगोन होनना होमबाना मा जागोन बुवा दे मानो बुनो जोङो एबार सोंनासो सारगोन आरो जोङो मालायनि सारखोन्दाखौसो सारगोन सारिखौ सारा आब' आं आलुखौ मा जानो लुगैदोंमोन दा जों जानो मोनला न' जोंनि आलुखौसो खारना होदो मा खालामबावनो दा बिसोरो जोंखौ फोथायनायानो थाङा खावाखै होनब्लाबो दिनै सानबासो थादोंमोन आङो आलुजों नाजों मोनजागोन होननानै आरो आलुखौ खावै खावै जाबाय थागोन सानदोंमोन आङो गैया दा आलुआनो गैला गारना जोब्बाय जेबो नङा दे ना मोनबा नाखौ फाननानै जोंहा आलुबो बायगोन थु थांसै थु गोबाव जाबाय मा होनदों नोंसोरो आंनि फिसाफोरखौ माख्रा सिखाव होननानै बुदों ओरैनो बिसोरो ओं आयै नोंनि समाय आफानि समाय जोंफोरो माख्रायखौ खावाखै सिरिनायखायसो जोङो लादोंमोन आं मिथिखागौ फिसा नोंसोरदि मालाबाबो रावनिबो जेबो खावफेरा होननानै आंखौ आदाया थाफ्लियावनो जि गोसा जोंहा होखादों जि साखादों दालागि सानायाखै आरो आब'खौ लाफाथि आब'आ खेबनै माने गोसा सोबाना होदों आंनि फिसाफोरखौ जेबो दाय गैयावनो बिदि बुदों बिसोरो आंनि फिसाफोरखौ बिदि दाय गैयावनो बुनो सोरो बिसोरो फिसाफोर नोंसोरखौ दिनै बिसोरो जेरै खामदों सानसेखालि बिसोरबो मालायजों खामनाय जागोन नायबाय था फिसा आयु माथो जेखायाबो बेरायथारबाय खना खना एसे बायबायबो दसन नायानो दसन ओंखारलांगोनलै आब' थु दे थांसै थु जेखाया दस एसे बायदोंबो खना खना नायानो खारलांगोन खोना जोंनिया खारा दे आरो खारबाबो आङो हमहैगोन दे उनजा नोंलाय बेसे हमनोलै आयु दिरुङाबो जनासो दोङो दसन आं दासो नायफ्लांदो थाङा दै दिरुं नागिरहैथां आरो बाल्थिंबो गंसेला र' होनबा नागिरहैनि र' दंग'खौबा सारनो होगोन ना होआबोथ' जानो हानाय सोंहैग्रोनि र' बिगुमानियाव मा फिसा अबाव ना सारनो थांनो नागिरदों बै जाब्रिया बेलानि दंग'आ बेखौ सोंहैनि र' सारनो होगोन ना होआबा खिन्थु दंग'खौ दाख्लै बिसोरहा सारखांबाय दे सोंहैथां आइ सोङालाफानो सारनाङा मालायनिसोना मालायबा सारनो होगोन ना होआ आङो सोंनासो सारखागोन सानखादो आयै दे थां होमबालाय ओइ सिखावनि जातफोर साला दाख्लै माख्राखौ खावनानै हमजानायखाय लाजिनानै खिरखा गोबाय आरो खदाल बोरायखौ गारबोदोंमोन हा सिखावनि जात सिखावनि फिसा मोनजारोङिनि फिसा साला ओइनो नोंसानि खिरखा गोबायखौ ला ओइ खदाल बोरायाबो ला आदा नों मानो बिदि थंफ्रि नोंसोरनि फिसाफोरखौ नोंसोर बिमा बिफायानो लाय होयो न' खावनो
आदा नोंनि गोसोआ मानो एसेबां अन्थाइ बिखानि नोङो जोंफोरखौ गोरिबखायनो बिदि खालामो न' नायनो बायो जोंखौ आरो आदा जोंहानि फिसाफोरा मालाबाबो रावनिबो जेबो खावफेराखै नोंसानि माख्रायखौबो खावाखैमोनथ' आदा सिरिनिखायसो लाबोदोंमोन बिसोरो ओं हय दे बेटि हय नोंसोरबायसि गोरिबफोरनि आखलखौ आं गासैखौबो मिथिजोबखागो नोंसोरबायसि मोनजारोङि गोरिब मानसिफोरा खदाय सिखाव खालामनायनि धान्दायावनो थायो आदा गासैबो मानसिया समान नङा गाज्रिया जेब्लाबो गाज्रिखा आरो मोजाङा जेब्लाबो मोजांखा गोरिब आरो धोनिजों जेबो लोब्बा गैया गासैबो गोरिबादि गाज्रि बे नङा आरो गासैबो धोनि मानसियादि मोजां बे नङा आरो आदा बुंनो थाङोब्ला गोरिब मानसिनि गेजेरावबो मोजांबो थायो गाज्रिबो थायो आरो धोनि मानसिनि गेजेरावबो मोजांबो थायो गाज्रिबो थायो गासैबो मानसिया समान नङा है नोंसोरनि फाटा लेक्सार खोनासंनो फैयाखै आङो आयै नोंनि असे आदायानो नोंखौ मानो बिदि खालामो आरो जोंखौ मानो बिदि खालायो मिथिलालै आंबो आइ आगोलथ' बिदि नङामोन बियो आइ मानसिफोरा बाराद्राय धोन सम्पति मोनबा बिदिनो लेबेल जायो होनालै नङालै आइ बिदि नङा गासैबो मानसिया समान नङा धोन सम्पतियालाय बेनियावल' गैयाना मालायनियावबोथ' दं मालायफोरालाय मानोथ' बिदि जाया दे होनबा आइ थांसै आङो है रखरा सेंग्रा बोराय जालायलांबाय दाहालागि मुसुनो रोंलालै आङो र' खेबसे नाजाबावनि र' ओइ जायालै मानो रोङा आङो मुसुनोनो दै अबावबा थांनो नागिरदों नामा आदायालाय ओहो जेरावबो थांनो नागिराखै मानोमोन आदा लाहारि दाख्लै दंग' सारदोंमोन बै दंग' सारखोन्दाखौ सारनो होगोन ना नोंसा थोद नाङालै जोंहानि दंग'फोरखौ सारखोन्दाबाबो रावखौबो सारनो होआलै जोंहा दे होमबालाय थैद मा आंगा मांगा सोंफैयोलै मालायनि दंग'फोरखौनो माला मोनहैगोनलै आंलाय हाव आबै फिसासो दसन अबाव थांदोंमोनलै आबौसो दसन आयु हाया हायानो अबाव थांनो नागिरदों नोंलाय न'आवलाय बेसे थाबाय थानोलै आबै एसे बेरायना फैनि र' ओइ आबै नोंसोरो दंग'फोर सारथाराखै नामा सारथ'वाखै र' आबौ बै आंनि दंग'खौ सारनो हागोन ना सारनोबालाय आधि सारनो होगौमोन आङो सारगोन मानो सारा र' बाल्थिं जेखाइ माबा बिदि खबाइफोरखौ लायना फैनि र' दे आबौ मार ना दंखायो खोना न' जि गलबखादों ओं आगै फाल्लासेसो मोनखागोन खोना मार गेदेर गेदेर नाबो गलबखादों आबौ जोङो जुदि फाल्लासे मोनोबा ओं वाह फानबा आमदानि फैसा मोनखागोन खदालालाय आं बादो थैहैनि र' बैलाय थांलाय थां मेंबाय एसेयावनो मेङोलै आंबो आयौ मा गाबखौ मायाथ' जाख्लाराखो मा दङ हा सिङाव र' खेबसे जावबावनि र' आयौ मा दंमारो आयौ मायो बेलाय गिथाव बाथावनो नायाखै आगै ओजों फैनाय मायबा मोनदों आङो आयौ मा बेलाय मिथिया मायोबा आं खदाल जावबाय थानायाव मोनदों नायनि दे खुलिनानै गिनायबो मोनखाङो दसन जेबो नङा दे नायनि देनाय र' होमबालाय नायनि र' हे भगबान इसोर आफा बोराइ बाथौ नोङो मानो इसेबां मोजां नोङो जोंनो सनानि सिक्का होदों आगै जोंबो गुबुनफोरनि बायदि धोनि जासिगोन गोनां जासिगोन जोङो जि मोनजानो लुबैयो बेखौनो मोनजासिगोन आरो जों जि मोननो लुबैयो बेखौनो मोनसिगोन जोंखौ दिनैनिफ्राय रावबो गोरिब भिखारि मोनजारोङि होननानै मुगैनाय नंला थांसैथ' आगै आइमोननो खोन्थिहैनोसै आफायाबो हामसिगोन दा आफाया फैसानि थाखायसो डक्टराव लांनो मोनैनि हामाखैमोन दा हामसिगोन थांसैथ' माखारै